लिरनानै जोंनो गालांबाय उननि जोलैफ्रा जेन' बे राव आरो बोसोनखौहाय फरायनानै बुजिथों आरो मास्टारगिरि जिसुखौहाय रंजा बाजा खुलुमथों होननानै जोङो बेयाव मोननो हाबाय अब्ला दिनै बे माने गेदेर रंजानाया हादरमानिनि मानसिफोरनि लागै जादों होननानै लिरजादों आरो बेखौ जों दिनै खोनाबाय 2000 बोसोरनि सिगां बे बाथ्राया माने लाफाफोरनो दर्शन होजादोंमोन दिनै जों बे उनाव जोनो मोननाय जों माने मानसिफोरनोबो बे बाथ्राखौ दिनै खोनाहोबाय दिनै माने लाफाफोरनो जेरै खोनाहोदों दिनै जोंनोबो खोनाहोबाय होमब्ला लाफाफ्रा बे समाव खोनानायजों जोबोद रंजादों खुसि बिसोरो लाफा माने आखुनि खोन्थानाय बायदि माने जिसुखौहाय संलांबाय आरो संलांनानै बिसोरो लोगो मोननानै माने रंजा बाजा खुलुमबाय आरो गावबा गाव न'आव फैफिनबाय जों बेखौ नुदों दा बे हिसाबै माने जोङो दिनै माने न'खरफोरनि हिसाबै बेसेबां जोङो खुसि जों बेयाव सोंलायनो नांगौ माने जोङो जानुवारि 1 थारिखनिफ्राय लानानै डिसेम्बरनि 25 थारिखखौ दिनै जों मोनफैबाय गोथां इसोरा जोंखौ गासै बिफद आफदनिफ्राय रैखा खालामनानै लाबोबाय सोरबाया माने कम्पानियाव बिदेशाव थांदोंमोन बिसोरबो सफैबाय सोरबा फरायनो थाखाय माने हस्टेलाव लजिङाव थाहैदोंमोन बिसोरबो दिनै माने गावबा गाव गामि एबा न'आव सफैबाय आरो दिनै गावनि गिर्जायावहाय माने ज'यै इसोरखौ सिबिनो थाखाय बेयाव खाबु मोनबाय बे गासैबो इसोरनि गेदेर अनसुनायजों दा बेखायनो दिनै माने गावबा गाव न'खराव बेबायदि सोंलायनो हागौ नोङो देग्लायनि 2023नि माने 25 डिसेम्बरनि इसोरा नोङो गाहामै नोंखौ दैदेनना लाबोबाय नों माबायदि खुसि फिसायाबो हिन्जावनाव सोंनो हागोन नों माबायदि नोंनि जिबना देग्लायलाय बेसेसिम रंजादों नोंलाय बेसेसिम खुसि नोंलाय आरो हिन्जावाबो बिसायनाव सोंनो हागोन नोंखौ दि इसोरा गाहामैनो दैदेनना लाबोबाय माने बे माने जिसु जोनोम सान 25 तारिख डिसेम्बरखौ मोनहोबाय नों बेसेबां खुसि दं बेयाव सोंलायनो हागोन माने सोंलायदों ना बेबायदि जेरै रंजादों ना आरो फिसाफोरखौबो माने बेबायदि माने बुंनो हागोन इसोरा नोंखौ बे फरायनायावबो हेफाजाब होबोबाय आरो फरायै माने न' सिङाव हस्टेलावबो इसोरा गाहामै नेबाय खांबोबाय गासै बिफद आफदनिफ्राय रैखा खालामबाय आरो माने गाहामैनो बेबायदि फरायनाय जिबनावबो लोगोसे थाबाय दा बे माने गिदिर रंजानाय बे बर'दिनखौ मोननायजों लोगोसे बेसेबां खुसि फिसा बेबायदि मोनसे सुबुं बेबायदि खुसि आरो दिनै जोङो न'खर हिसाबै बिसा बिसु माने बे माने बर'दिनखौ मोननायाव बेसेबां खुसि नैबेखौबो जोङो सोंनो हागोन दिनै बयबो खुसि ना खुसि खुसि होननानै दं बर'दिनखौ मोननायजों लोगोसे खुसि ना बयबो खुसि हामबायसै साफ्रोमबो खुसि बे बर'दिनखौ मोननायजों लोगोसे अब्ला दिनै माने जोङो माने लाफाफोरल' खुसि जादों बे जोंबो खुसि जाबाय लाफाफोर बायदि जोंबो दिनै जिसुखौहाय माने खुलुमनो गेजेराव फैबाय खिस्रिजों फांफबनाय गोरलै गथ'खौहाय नावग्रा फुथुनायखौ दिनै जोंबो नुबाय गेजेराव दा नुवाखै निश्चय नुबाय माने बाइबेला जोंनो दिन्थिदों आरो दिन्थिदों जों दिनै साफ्रोमबो माने खुसि दा बेनि हिसाबै जोङो माने बाइबेलाव जे बिसयफ्रा जोंनो मिथिहोजादों बे हादरमानिनि लागै बे माने रंजानाया जादों दिनै हादरमानियावनो रंजादों हादरमानियावनो खुसि दा बे हिसाबै दिनै जों माने जाति खुरमा न'खरफोरे आरो बेबायदि गामि आरो मण्डलिखौ लानानै जों बयबो खुसि आरो जों बयबो रंजादों दिनै जोङो जिसु सारि जानायनि गिदिर जाबाय जालाव आरो सिख्लाफ्राबो रोजाबबाय दामबाय देबाय खुसि खुसिखायसो रोजाबदों खुसिखायसो दामदों देदों साफ्रोमबो
마는 제가 오마시자 나는 거야. 제가 마는 나이나니 제가 루즈난도 마는 라우카프라 마는 자네들 내전 푸시자야 거의 간내전 내전 푸시자야 거의 마는 바스카이라야 마는 디네 전염 나바이 하돈 마니니 마는 미에 만시 군에 비 바스카이가 하바 마이시기니 롱사나이니 마는 더슬빌라이 마이시는 자고 푸시 비서레 자네 아래를 내전 푸시자야 거의 간내 아래를 내전 푸시자야 거의 송차리 만시고 바스카이가 푸이 이날 지수라자 만에 니 몸에서 부시자네. 드리즌 만에 부시나 저가 하늘 만이니 마치고 마셔야 보이나이 지수님 몸에 저가 부시자는도 오마시고 저가 간다도 만에 제가슴에 만에 비비디 간나야 알아서나이 알아서나이는나이 비퍼바디 만에 모든이 다시 루비나이 만에 루비나이 꿈속은 문수이여 만에 저가 두푸 이봐, 오마시자든가, 즉비코, 마네, 가르난도, 라우카코나, 혼자서 루수난도, 루수난도, 드리 루수, 오마시자자, 롱자, 푸시자, 푸시자, 제바스는 자나야 르르나이, 가나이 젬나이, 그 야나바네, 마네, 난도 타카파이샤프 무하이, 마네, 난도 바디 슈쿠네, 하마네, 하즈마크이 바브, 즉어 롱자 바이다, 이스라엘 누군들, 마마디 앙니 비사 와즈 제즈는 자나이 산고 문나이즈 그릇에 앙니 비사 즈라프라 비사 인자오프라 비시방 푸시 자나이 문나이 간나이 젠나이 오파카든 라브 롱자는 앙니 비사니 즈름 자나이 산고 문나이즈 그릇에 비스 지인 나라의 포사이근 함자는 비바디 정이 쓰고 함자하니 비바디 정이 쓰고 푸시 가로니 저는 많은 푸시카라니 있었고 저는 있었고 지우정 버타이니 지우정 저는 시민이 시민이 바이벨라 대구가 저는 미치 흐름 다음이니까요 저는 나이가 문제문제 피니피니 사리한다 사리 포코 저는 많은 포라이나니 저는 비 무슨 도 저는 크나소미 필리피니 필리핀의 사리 아니다 사리포 병하이 마나 무슨 나 밑에 백합은 병하이 불보증 그 시험 단안의 라가가 롱자들 아그 흥바와 롱자들 권세 보레몬이 병하이 저는 마음은 불보전 그 시험 단어의 나가르바 롱자들 안가 흔바와 롱자들 저는 저는 왜 불어린고 만박에 전 불보전 그 시에 만에 잔안의 저는 롱자난도 바이벨라 비군의 분들 오블라디니 만에 저는 그 시에 저는 이스코 푸는가 만든 그 시의 증은 못하이를 삼는 분들 그 시의 증은 많은 아로스도 삼는 분들 그 시의 증은 이스라엘이 한 바탕 공하이 증은 수능는 분들 예바증은 크나 속는 분들 미가심은 이스라엘 온나이 미 이스라엘 온나이 나 미 이니카이는 증은 많은 이스라엘도 많은 내가 원하는고 아라는 모노리아리코 마는 드그마네예 마나 베 브이하간 테사오 잔 잔원에 편안하니 베 포시스 디시모시마오 마나 증은 베 몬돌리니 브라이 라우가나 타마페 에바 베 기자프고 두시나니 마나 오마시카라와페 마나 베 마나 기자우는 이스고 시민하니 진소 벌수지 진나오 법이 마나 지본 비타이나니 타버나이 타버나이 마나 하자 마바마세 제가 피우가브 가미프라 마바마세 소모사 피우가브 마바마세 난라이나이 바랍나이 에나이니 히차 잡라브 미프바디 피우가브 라우브 베몬돌린 프라이 가난 하나페 미케 고시도
Dene bai bai roli nai bai di mane kongsi na dong mane zenga bai mase mono leo kana nai dene isa gohai mane zenga pulunda jisu krisuni zenga sang gogo zeng kongsi onge zenga mane kongsi esimi na mundung bihene zenga mane bai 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 leng ni basan turko zenga mane nan mane fuli leng bihene kongbo zeng kongsi onge kana nai laga bai rongzane ame bai bai Romzane, Sadu Paola, Manatini P, Mondoliobe, Guitar City Kumai, Lirnane, Michino again. Zenabiao, become a Nahalim. Adelson Nayuma, Nunamander, Manor Sohoni, Manor Jim, Idas Olopor, Islam, the nation of the Instagram on by. Biogong is a silo, is a Muako, or even Dan Hawaii. Because the Tigers are from the Ohio Medi, the Nugget, the Tango Manai Medi. Angla, Be, Israel's owner, Zegonis has no visa who are behind, Dan Hunaman, Puyaza, Bussolisigan. The reason is another, Jinny Jinnabudu. Puyaza Bussolisigan of Baila, Jinny Bussolu, the Bibisa Wako, Zan Sanala Marana, Bibisa Huali, that is the nature of Manapasa Lako Manada. Alasana mana be mana borodin kuzama mana hada 2000 bosoni sigan be sari jabai labu mana boi somong ni masi fra jadi lega mendem jini besen mana lega mendem na tarzi mohone da bikini sana mana lagambe mana isego onango isego mana nango isera jengau ni sasiro bisa hua Jisu Kristo kau besu sungsara orang itu dan hebat, be orang itu dan hebat. Besi kita nak kau undang, besi kita angkau undang, sungsara ni masih kau undang. Jaga sahala angin nak kau undang, angkau nak undang, jengkui kau undang, jengni mondon kau undang, jengni kami kau undang. Iko hai mana sahala tu, ada jaga mana khusus jadi sego tenawat dengan nama undai kafe. Nanglu, dah bini kau ni. Mana bayar uzurai mici hendun, mana nam biar rawa dia bersenggu, zengu mana pertai nanggu, zengu mana zebra mana Maryam mana dosen hazadun pun mana bini bernama Kuhai, Yesus dan nama Joseph Maryam yang alpuan tentang, al bini siang mana Elmanu, abah ini. Emmanuel ni orang pun tak hebat, orang tiada. Israel zaman legasi, Israel zaman legasi. Abra Israel zaman legasi macam, BTS kacik ni aku legasi thadun, BTS kacik grafur zaman, Purai ni aku legasi thadun. Gamio mana, Raja Zanai aku mana, legasi thadun. Besar siapa ni? Abra Israel ni semua legasi tu, zaman boleh bersama thadun lah. Isra mana angin lekasi dong, eva angin aku jen lekasi dong, eva jen boy jen lekasi dong. Beko sana mana sana hatun na sana pun, beko sampai pa mana rongsan ay pikir, khusi pikir, rongsan ay pikir, ada suji mana aku ro online ay pikir, ada suji mana jengah Kristen dan Arabu, mana hua hingau jen, bisadi suji, nangai kongai, mana mereka ayubla sana lade. Mana Isra bina korau legasi gaya, Isra legasi gaya kai nan layu berabdu, jenga zaman, Isra legasi thayba darau bausi nan layu kumlay bipya, bayuli batra, begini mana zengu, mana stadi nanggo, mana jenis zengu nanggo, bayuli batra go. Besi sudah ni san san tu sana, sekarang orang tu, Emmanuel ni, mana yang cerita macam Isra sendiri lekasnya, abad ini Isra, mana sendiri lekasnya, kerja sendiri masalahnya, mana tangan ini terbaik, mana Isra kambuai kerja terbaik, bukan siapa ni, mana nangai kumlay mabu, dekennya mabu baik, bini kainnya, jadi yang mana besi sudah san tu mana sendiri lekasnya, nangai lekang ni ini dah. Jadi ini kan, sana mana tu? Ada orang berbisnes kacau ni yo, mana kamera ni mungkin kumpulan yo, kita orang mana pun nak buat, zaman zaman pun nak buat baik.
이니 카이네 아무 베데스 카치냐요 비바디네 지키 마네 부훌마와 마네 아가 비쿠디네 시만나건 아무르타 카람든 아무 마라바브 베데스 아팡라 부안 세우는레 비비사리 카람레 베 다난건 문라이라브 난 거기 있으라 베시만 마네 온버든 베데스 카치냐요 세우는 시험 비비사리 판 시험 넘지리 부시르 난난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 
लानानै मानसि महरै जोनोम लाफैदों आरो खुसि खुसि मुलुगनि मानसिखौ फाफफोरखौ खेमा होनो बियो गावखौ खुसावगोदों बे खुसिजों होदों दुखुजों गावखौ अमासिजों होआखै खुसिजों होदों जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंबो माने खुसि जानांगौ अनलायग्राफोर माने जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखै माने बे सारि जाफैबाय माने आंनि गोसोनि खोमसिखौ सोरां होनो थाखै आंनि न'खरनि नांलाय खमलायखौ फोजोंनानै अनलायनाय होनो थाखै बियो दिनै जोनोम लाफैबाय बेखायनो आङो माने खुसि जिसुखौ दिनै नाजावबाय जोङो बेखौ माने साननांगौ जोङो सेस्था लानांगौ बेखायनो दिनै जोङो सान आङो बोसोरसे मानि माने बिसाय थाखानानैबो गुबुन हौवाजों रं नम्बर रायलायबाय अब्ला बे इसोरा आंखौ गाहामैनो दोनबाय दिनै नोङो हमदांदो सान्दो माने इसोरा नोंजों लोगोसे माने थाबायब्ला नों गारनांगौ नों गारनांगौ हौवा थाखानानै गुबुन माने हौवाजों रं नम्बर रायलायनायखौ नोङो गारनांगोन बर'निनि गेजेरजों हिन्जाव थाखानानै नोङो गुबुनजों मेसेज गेलेबायानो माने रं नम्बर रायलायबाय नोंखौ इसोरा खांबोबाय माने नोंखौ माने दैदेनबोबाय नोंखौ दिनै साननो नांगोन माने इसोरा बोसोरसे मानि आङो गाज्रि आखुआव दंमोनब्लाबो गाज्रि गाज्रि मेसेज गेलेदोंमोनब्लाबो गाज्रि गाज्रि माने सावगारि नायदोंब्लाबो इसोरा आंखौ दैदेनना लाबोनानै बर'दिन मोनहोबाय बेनिखायनो आं दिनै नागारनायसै सान साफ्रोमबो बुं गावनि खुगाजों इसोरखौ खुसि खालाम आरो बेफोरबायदिनो सोरबा बेबायदि गामियाव थानानैनो बेफोरबायदि माने सिखाव खावदोंब्ला बेबिसारि खालामदोंब्ला आरो माने बेबायदिनो फाप खालामनानै दङब्ला इसोरा नोंखौ बे डिसेम्बरसिम पसिस डिसेम्बरसिम दैदेनना लाबोबाय दिनै नोङो सानदो आङो फाफिब्लाबो आङो गाज्रिब्लाबो इसोरा आंखौ दैदेनना लाबोबाय बेनिखायनो आं बे आखल लाफुखौ दिनै गारबा गारबा अब्ला दिनै बेबायदि नोङो गारबायब्ला जिसु ख्रिस्ट'आ आत्मायाव नोंना जोनोम लाबाय जिसु ख्रिस्ट'आ नोंनि आत्मायाव जोनोम लाबायब्ला माने गोजान जाबायब्ला गोजामा थांबाय गोजान फैबाय गोजाम आखुआ थांबाय गोजान आखुआ फैबाय फैबाय जोङो बेयावहाय नुनो मोन्दों आरो जों नायोब्ला गोजान आखु माने बेबायदि माने न'खराव बेबायदि मोनसे अनलायनाय आरो सान्थिया फैगोन माने गालाथियानि फास आयदा बाइस त्रिसाव जोङो नायनि गालाथियानि फास आयदा बाइस त्रिसाव बेयाव बुंदों आन्थाय जिउनि बिथाया अननाय रंजानाय गोजोननाय सिसोनाय गाहाम जानाय मोजां जानाय फोथाय जानाय गुरै जानाय गावखौ हमथानाय आयना बेफोरबायदिफोरनि सायाव नङा जिसु ख्रिस्ट'आ माने सोर्गोखौ गारनानै बे बुहुमाव जोनोम लाफैनायनि उदिस'आनो जाहैबाय माने जिउनि बिथाय थायथों साफ्रोमबो अननायजों रंजानो हाथों गोजोननायखौ मोननो हाथों सैसोनाय आरो गाहाम जानाय आरो मोजां जानाय फोथायनाया माने थाफुलायथों आरो गुरै जानाय आरो गावखौ हमथानाया थाथों न'खर जिबनाव बेबायदि अनज्लायथों खुसि खुसि जाथों जायनि जिबनाव माने इसोरा लोगोसे दं जे न'खराव इसोरा लोगोसे दं बि न'खरा जिउनि बिथाय थायो बि न'खरा रंजानो हायो बि न'खराव गोजोननाय फैयो बि न'खरा सैसोनो हायो आरो बि न'खरा गुरै जानानै अनलायनो हायो आरो बेफोरबायदि माने हाया
나니 그게 매바디 지니 마나 바이빌라스고 마나 퍼른드베 보라디니 계제서 원래라프 다비 그게 지니 저는 가난고 지니 가난도 저는 지우니 비타이 타이너당고 지수 크리스토와 베송사라 지우니 비타이 타이그는 호프로모고 비에 품어서는 라피니 2000년 시간 베티고 지본나 마나 지우니 비타이 타이니 저는 가미아오 몬골리아 지우니 비타이 타이니 지수 크리스토와는 라피니 다비 그게 좀 마는 노 호르니 남바이네 그거 저는 가난도 가미아오 남바이네 그거 가난도 몬돌리오 남바이네 그거 바람네 그거 좀 가난도 오가는 저는 마나 지우니 비타이 타이바이 오가 마나 비퍼바디 마나 마나 그런 나 타이유가 이스라 이스로이 마나 지우니 노코프라오 르가세도 지우니 가미아오 르가세도 아르 지우니 몬돌리오 이스라 르가세도 마나네 제가 산나 하바이 이 바스가 마나 시나이노 하바이 지금이 아콜 비파니게 제제 원슬레이 타바네 이스라엘의 세도 코시치 타바네 이스라엘의 세도 바이베니 바트라 비디게 지금 마나 누든 저리 아포아 마나 모리엔포 나게 나니 르고 피딘 마자마 라다고 피딘 비바디 디네 저 부지 수크리스토아 마나 아포아 능글아 피그나 겟나니 증가주니 마네 이스타르드스 증 마네 증 이스고 시비유라 마리아 마저리 그타르드스 증 시비유는 시클라비시오는 베바디티니 마네 시클라비시오 마네 베프바디 마리아 마디주니 마네 이스고 시비유라 이스고 포타유라 비스클라즈 아르포아 능글아 피그 들스르드 아트마야 아트마야 지니 마네 모리엄마 마나 아르포고 하이 나기 나가고 아르포아스 마렌고 나기 나니 르고 피데 베바티 다 비니게 겐티니 마나 예수 크리스토와 디니 젠 베 포모 칼레스 소모 자이 스크라프라 자이 르프라 마나 이스토라 나네 지본 비타이든 마나 비스고 마나 르고 피게 그타지와 레고픽은 다비게는 만나전 비바디 이스전 함자잖아요 자니 저희 만나 바이벨론이 대기자 혼이 만나오 내가 뭘 가져가 비에포르도 다니스가 가고 나서나 나나 하면 다니스 럭프라고 나서나 나나 하면 비가네 나서오네 시스타가 이스전에오 가고 고타이 아르슨 만나 바이벨론 나이어가 눈에 보는 바이벨론 그방 비바디 지나